खुलुमबाय दिनै 17 डिसेम्बर 2023 रबिबार जुलि जानाय समावनो 15 लाख रां आरो गारिबो मोनदोंमोन। नाथाय जुलि जाखांनानै गथ' सासे जोनोम जाखांनायनि उनावबो फिसाय नखरनि मानसिफ्रा बिहामजोनिफ्राय रां दाबि खालामबावदोंमोन आरो धोन सम्पति दाबि खालामबावदोंमोन। हारियाना रायजोनि पालवाराव सासे जुलि जाखानाय आइजोआ गावनि फिसाय आरो फिसाय नखरनि मानसिफोरजों धोन सम्पति दाबि खालामजानानै आरो हिन्जावसा गथ' जोनोम होखांनायनि उनाव सामफ्रामबो इनाय अयथासार खालामजाबाय थानायनि जाहोनाव आइजोआ गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबना लानांगौ जादों आरो आइजोनि नखरनिफ्राय जुलिनि समाव एल्ट' गारि, सना रुपाफोर आरो 15 लाख रांबो हरखादोंमोन। थैनाय आइजोनि मुङा जाबाय निसा आरो जाथायनि उनाव दायनिगिरि फिसाया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि फिसायनि मुङा जाबाय हारकेश। निसा आरो हारकेशजों थांनाय 2018 मायथाइयावनो जुलि जादोंमोन आरो हारकेशनि नखरनि मानसिफोरा निसानि नखरनिफ्राय 3 लाख रांखौ दाबि खालामबावदोंमोन। सनितपुरनि सासे सुबुङा मुम्बाइनि सासे सिख्लानि माखासे भिडिअ'खौ खालामनानै लाखिनानै हिन्जावसाखौ ब्लेकमेल खालामनानै 1 लाख रां जाख्ल'नो नाजानायनि जाहोनाव मुम्बाइ पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय दिलदार हुसेन आली आरो बेखौ सनितपुर जिल्लानिफ्राय महाराष्ट्र पुलिसआ फैनानै हमनानै मुम्बाइआव लांदों। दायनिगिरिया बे जाथायखौ वाट्सएपआव रायलायनानै रेकर्ड खालामनानै लाखिदोंमोन आरो ब्लेकमेल खालामदोंमोन आरो आलीआ सिख्लाखौ ससियेल मिडियानि गेजेराव लोगो मोनदोंमोन। मरिगाव पुलिसआ साइबार क्रिमिनेलनि बेरेखा मरिगाव जिल्लानि गुबुन जायगाफोराव अपारेशन खालामदों आरो बे अपारेशनाव गासै 29 क्रिमिनेलफोरखौ एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय गोबां बिबांनि मबाइल फन, आइफन, पेन कार्ड, आधार कार्ड, लेपटप, बेंक पासबुक, एटिएम कार्ड आरो सिम कार्डफोरबो बोखांनो हादों। आलाहाबादाव आलाहाबाद इउनिभार्सिटिनि सासे फरायसाया गावनि हस्टेलनि रुम सिङाव बमा बानायबाय थानायाव हरखाब बमाया ब्लास्ट जानायाव फरायसाया गोब्राब आरो गाज्रि रोखोमै जोखोम जादों आरो बे जाथायाव बेजों थाफानाय सासे फरायसा लोगोआबो गोब्राब जोखोम जादों। बमा बानायग्रा फरायसानि मुङा जाबाय प्रभात यादव। नाथाय प्रभात यादवआ बमाखौ मानि थाखाय बानायदोंमोन बेखौ मिथिनाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ आरो जोखोम जानाय सानै फरायसाखौ हस्पिटालाव फाहामथाय होगासिनोबो दङ। बिड चार्ज सोरखारा एडभार्टाइजमेन्ट एबा नटिफिकेसन होआबालासिनो फोरोंगिरि थिसननायनि हेंथायै बिड चार्ज उथ्रिसारनाय बिजाथिफोरा गोख्रों बिजाथाइ फोरमायदों। मेन इस्युआनो जाहैबाय जे बिटिसि आवहाय टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरखौ आन्दोआव दोननानै उइदाउट एडभार्टाइजमेन्ट नटिफिकेसन सिरि जे एपइन्टमेन्ट होखुमागासिनो दङ बिनि सायावनो जोङो दिनैहाय प्रेस मिट लानाय जादों। गभर्नमेन्टआ जाहाथे बिनि सायाव सांग्रांथियै इलिगेल गैयाबालानो मेरिट वाइसै एपइन्टमेन्ट होनांगौ बेखौनो जों दिनैहाय बुंनो आखायाव लादों। जे 2021 आव 28 जुलाइआवहाय मोनसे एडभार्टाइजमेन्ट ओंखारदोंमोन टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनि थाखाय आरो बेवहाय टटेल पस्टआ 427 पस्टमोन बेवहाय। ओमफ्राय बे पस्टखौहाय टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनि थाखाय होनाय जादोंमोन। बेवहाय एनसिटि गाइडलाइन्स हिसाबै एप्लाइ खालामनायनि सुबिदाफोर दंमोन। नाथाय बे पस्टखौ मा खालामखो, बे पस्ट एडभार्टाइजमेन्टखौ केन्सेल खालामनानै टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो होआबालानो सिरियैहाय 1999 नि केन्डिडेट आरो 6 मान्थ कन्ट्राक्चुएल टिचारफोरनो डाइरेक्टलि एपइन्टमेन्ट खालामदों। दा जों बेखौ खबर मोननानै सिरि खबर मोननानै जों बेनि सायाव आरटिआइ मारिनाय जादोंमोन। आरटिआइ मारिनायाव जोङो ओरैबायदि कुइसन खालामदोंमोन जे 427 पस्ट जायनाखि एसआइउ एप्रुभाल मोननाय दंखायोमोन बे पस्टआ अबहाय गोमाखो, बे पस्टनि रिक्रुइटमेन्टखौ सोरनो होखो बा सोरनो एपइन्टमेन्ट होखो होननायाव डाइरेक्टरनिफ्राय रिप्लाइ फैदों आरटिआइ होनायावहाय बेवहाय न' एडभार्टाइजमेन्ट न' नटिफिकेसन बेबायदि होननानै रिप्लाइ होदों। अब्ला जों मिथिनो मोनबाय जे उइदाउट नटिफिकेसन एडभार्टाइजमेन्ट माब्रै एपइन्टमेन्ट खालामखो बिथांमोनखौ। दा जोंनि कुइसना बेनो जे बिटिसि आवहाय दिनैहाय गोग्गो सोलोंथाइ होनायनि जे बाथ्रा बुंबाय थायो, क्वालिटि इडुकेसननि बाथ्रा जे बुंबाय थायो, जेबो थाखा लानायनि खोथा गैया, जेबो इलिगेल गैया होननानै जे मिडियाफोरनि सिगाङावहाय खोथाखौ बुंबाय थायो जे बिटिसि गभर्नमेन्टआ, अब्ला जों बेवहाय सन्देह फैयो जे सिंजों माबा मोनसे इलिगेल सोलिखुमानानै दङ। दा बेखायनो जोंनि टेट क्वालिफाइड एस'सिएसननिफ्राय बेयो मोनसे गोख्रों दाबि जे
बे इलिगेल भाबै जे एपइन्टमेन्ट होनाय दङ बे एपइन्टमेन्ट होनायखौ बन्द खालामनांगौ आरो जानाखि फैबाय थानाय SIU नि एप्रुभालनि थाखाय प्रप'जाल हरनाय 1216 टा पस्ट दङ आरो मोनसे 667 टा पस्टनि थाखाय SIU एप्रुभालनि थाखाय हरनाय दङ बे SIU एप्रुभालनि जानाखि एडभार्टाइजमेन्ट जागोन एप्रुभाल मोनखांनायनि उनावहाय बेवहाय जुदि माबाफोर जुदि जोङो इलिगेल मोनोबा NCT गाइडलाइन्सखौ फल' खालामाबालानो सोरबा केन्डिडेटफोरनो जुदि हुकुमानो सेस्था खालामदोंब्ला जों बिनि थाखाय गेदेर मोनसे मास गेदारिं प्रग्राम लागोन आरो हाइ कर्टनि हेफाजाब लानो गोनां जागोन बेखायनो जोङो BTC गभर्नमेन्टनिसिम गुरै खावलायहरनाय नोंथांमोनहा जानाखि BTR आवहाय 19,000 निख्रुइ बांसिन टेट क्वालिफाइड केन्डिडेट दङ बिथांमोननो थाबैनो रिक्रुटमेन्ट होनांगौ बे जोंनि मोनसे दाबि आरो जानाखि 6 शिड्युल टेट खुंबाय स्पेशल टेट खुंबाय आरो बे 6 शिड्युल स्पेशल टेट खुंनायनि गुबै थांखियानो जादोंमोन 2023 आवहाय मोनसे एडभार्टाइजमेन्ट ओंखारनांगौ बे खोथा दंमोन नाथाय 2023 आव एडभार्टाइजमेन्ट ओंखारा दा नै डिसेम्बर मान्थनि जोबनाय मान्थ फैबाय बे जोबनाय मान्थनि गेजेराव जुदि एडभार्टाइजमेन्टखौ होनो हायाब्ला अब्ला 6 शिड्युल स्पेशल टेट खुंनायनि ओंथिया अबहाय थाखो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि